धेमाजि जिल्लानि सिमेन्ट दखराय एबसु 3 नं महनपुर थुलुंसि क्लाबनि बानजायनायाव इउबिपिअ आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि 6 नं सानजारि नोगोर बियाबनि मददजों थांनाय 25 आगस्ट खालारनिफ्राय जागायनाय 3 दान बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय बादाया धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ। बे फोरोंथाय बादायाव फोरोंगिरि महरै थिसनजानाय मणिपुर हादरसानि थावनांजाम सांकात सिं आरो लोगो फोरोंगिरि महरै बिबान मोनदोंमोन सोमखोर बसुमतारी, कमलेश्वर बसुमतारी, हालिम बसुमतारी आरो हिरा बर'आ। फोरोंथाय बादायाव सा 300 सोलोंसाफोरखौ फोरोंनो थांखि लादोंमोनब्लाबो गासै 529 सोलोंसाफ्रा मुं थिसनदोंमोन आरो बेनिनो सा 420 सोलोंसाफ्रा रेगुलार बाहागो लायो। मख'जाथावदि बे फोरोंथाय बादायाव हौवासाफोरजों लोगोसे हिन्जावसाफोरखौबो फोरोंनाय जादों। बे फ्री 3 months फुटबल कोचिं केम्पखौ अर्गानाइज खालामदों महनपुर थुलुंसि क्लाब, सिमेन्ट आनसलिक एबसु आरो इउबिपिअ आरो बेखौ स्पन्सर खालामदों मिसिं अट'नमास काउन्सिल गगामुंनि। आरो बे फ्री कोचिं केम्पनि मटिभआनो जाहैबाय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि लाइमोनफोरनि फुटबल स्किलखौ डेभेलप खालामनाय आरो बिसोरनि टेक्निकेल स्किलफोरखौ इमप्रुभ खालामनायजों लोगोसे बिसोरनो निउ टेक्टिकेल जिथु टेक्टिकेल फुटबल टेक्टिकेल बेखौ जोङो फोरोंनाय आरो जेरै बल जागलिं, ड्रिबलिं, हेडिं द बल, पेनाल्टी शुट्स आरो हाउ टु डिफेन्स, हाउ टु रिसीव द बल एन्ड पास पारफेक्टली आरो टु लिड देम हेल्दी लाइफस्टाइल एन्ड टु टीच देम द भेलुस अफ प्रेक्टिस, good communication, teamwork, hard work, and to offer them a professional football training. आसा खालामो जों बे कोचिंनि गेजेरजों गोबां टेलेन्टेड प्लेयार्सफोरखौ बासिख'नो हायो आरो जोंहा गोबां डिस्ट्रिक्ट सिलेक्शन जायो, स्टेट सिलेक्शन जायो। दा सन्तोष ट्रफिनि सिलेक्शन साननैसोनि उनाव जागोन होनना खोनादों। बेफोरावबो जोङो बाहागो लानानै गथ'फोरखौ बासिनानै जों बाहागो लाहैगोनखौ जोङो आसा खालामो। बिथांमोननो जोङो बे कोचिं जोबनायनि लोगो लोगोनो जोङो बिथांमोनखौ जिथु टेलेन्टेड प्लेयार्स स्किल जायफ्रा मोजाङै सोलोंनो हादों बिसोरखौ जों बासिख'नानै बिथांमोनखौ बे सिलेक्शन ट्रायलफोराव जों लांनाय सुबिदाखौ जों खालामगोन होननानै जोङो खोथा होनाय होयो। दाथ' जोंनि बेयाव फोरोंनायनि सिगां बिथाङा दुलियाजानाव 2 बोसोर दुलियाजान फुटबल कोचिं केम्प बिथाङा 2 बोसोर बेयाव फोरोंबाय आरो लोगोसे बिथाङा सासे नेशनेल प्लेयार बिथाङा एफसि गवायावबो जुनियर टीमाव गेलेखांबाय 1 बोसोर आरो बिथाङा गोबां जोंनो निउ टेक्टिकेल्स जिथु जायफोरखौ जोंनि ओनसोलनि गथ'फ्रा मोननो हायाखैमोन बेखौबो बिथाङा मोजाङै मोजां फोरोंगासिनो दङ आरो बिथांनि गथ'फोरा दासिमबो बिथां बुंनाय बायदिबा गोबां जोंनि ओनसोलावबो रोंगौथि गोनां प्लेयार्सफोर दं नाथाय नांगौथि जिथु टेक्निकेल्स बेफोरखौ मोनाखै बिथाङा बेफोरखिनि टेक्निकेल्सबो होलांगोन होननानै जों सिगाङाव बाथ्रा बुंदों। हेड कोच हिसाबै दङ जोंहा थावनांजाम सांकर सिं बिथाङा मणिपुरनि आरो लोगोसे एसिस्टेन्ट हिसाबै जोंनि ओनसोलनिनो गथ'फोर जेरै कमले, सोमखोर, हालिम आरो हिरा आरो जोंनि हांख्राय बिथांमोनाबो जोंखौ गोबां सापर्ट खालामदों आरो लोगोसे जोङो टारगेट लादोंमोन 300 स्टुडेन्ट्सखौ कोचिं होनाय नाथाय जोंनि ओनसोलाव ओरैबायदि गोबां गथ'फोर दङ फैयै 559 रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन नाथाय रेगुलार एटेन्डेन्स सफैनो हानाया 420 आरो जों बेखौ मोनब्रै ग्रुपआव रानदों 8 to 12, 16 to 18, 13 to 15 आरो 19 एबभ। जोङो 16 to 18 आरो 19खौ जोङो फुंनि शिफ्टआव लायो आरो बेलासियाव 2:30 जोङो 8 to 12 आरो 13 to 15खौ लायो। आं साबायखर बावहरो मिसिं अट'नमास काउन्सिला जोंखौ बे कोचिं केम्पखौ अर्गानाइज खालामनो थाखाय। बेनिखायनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार परमानन्द साइङा, प्रभात बसुमतारी स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयारनि इसि एमएससिनि आरो लोगोसे WPT आरो BC आरो ससियेल फरेस्ट्रिनि इसि मलेन्द्र नार्जारी सार बिथांनिसिमबो आं गोबां साबायखर बावहरो आरो लोगोसे महनपुर थुलुंसि क्लाब, एबसु आरो इउबिपिअ जोंनि ओनसोलनि इडुकेसन एवारनेसआनो जा स्पर्ट्स एक्टिभिटियानो जा गोबां बेफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां हाबाफारि मावबोगासिनो दङ आरो जोङो इयुनावबो बिदिनो मावलांबाय थागोन होननानै आसा खालामो। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।